में कितने आदमी मरे थे, कौन सा बंदूकधारी थे, वो लोग को आप लोग यूनियन टेरिटरी दे दिया। हाँ, दिल्ली में कितने आदमी मरे, कौन सा बंदूकधारी था दल संगठन, वो लोग को आप लोग दे दिया। क्या हम लोग नोटिस का है बोल के आप लोग हम लोग को नफरत करते हैं या हम लोग को घृणा करते हैं? हमारी मांगे आज से 50 साल से ऊपर है, सब कंगाल हो गया लड़ते लड़ते। हमने कभी नहीं मांगा कि हम चाइना के साथ जाएंगे, भूटान के साथ जाएंगे। हमने यही मांगा कि आसाम से हमें अलग करके छोटा सा हमें अलग सा घर दो। उन लोग का जो शोषण, उन लोग का जो डोमिनेट नॉर्थ ईस्ट क्या बोलते हैं उत्तर पूर्व उत्तर आसाम दक्षिण आसाम के नाम में हमें बुर्बक बना रहा है। लोअर आसाम की कास्ट है, ट्राइबल है, जंगली है, इन लोग को छोड़ो, इन लोग का बात छोड़ो। इस तरह से हमें स्वाधीनता के बाद से दबा के आ रहा है असमीस लोग। तो आप लोग को सोचना पड़ेगा, हमने थोड़े कोई देशद्रोही काम किया है? रंजन दीमरी क्या थोड़े अपने बेनिफिट के लिए किया था? उसने लड़ाई की थी, अलग सा घर हमें भी भारत सरकार प्रदान करे, उसका व्यक्तिगत केस नहीं था। और जहां तक हमें मालूम है बांग्लादेश में था उस टाइम जब सीरियल बम ब्लास्ट हुआ, कोई उसका आई विटनेस नहीं था। हमें मालूम है आसाम सरकार फॉर एग्जाम्पल बोरो जाति को पनिशमेंट देने के लिए वो लोग कोशिश कर रहा था कि बोरो जाति डरे, हमेशा के लिए खत्म हो जाए, ये लोग डिवाइड आसाम 50-50 कभी ना मांग पाए। इसीलिए रंजन दीमरी को उदाहरण फॉर एग्जाम्पल के लिए उसको जबरन रख के फांसी तक उम्र कैद तक सजा देने की साजिश कर रहा है। तो दिल्ली को भी सोचना पड़ेगा, हमें हमारे मांगे जायज़ है और मालूम है, और हमें जो भी हम लोग ने मांगा उस पर गौर करना चाहिए। और BTR एकॉर्ड मैं अनुग्रह करता हूं, जो भी दल संगठन आज इम्प्लीमेंटेशन की बात कर रहा है, इम्प्लीमेंटेशन करने का मतलब है खत्म। हमें रिव्यू मांगना चाहिए, रिव्यू मांगने से सामान्य हो जाएगा। BTC का जो भी पावर फंक्शन थे सब फिर से वापस मिलने वाला है, रंजन दीमरी भी निकल आएगा। तो आप लोग सोचिए, चिंता करिए, मतलब जो भी अभी इधर घूम रहा है दल संगठन, उन लोग के प्रलोभन में आप लोग ना जाए, यही विनती करके मैं आज का ये छोटा सा प्रेस मीट यही खत्म करता हूँ। धन्यवाद। थांनानै हान्थु खरायनानै दिल्लीयाव सारेन्डार खालामनानै लिरना गारबोबाय दिल्लीनिफ्राय रायजो नांला होननानै। आरो दायो जों बिथांमोनखौ नुनो मोनबावो, बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जायफोर नटसार्ट खालामदों बिथांनो फुल माला गानहोनानै बिथांनि आथिङाव थांनानै गाबफ्लालायनायफोरखौबो जों नुनो मोनो। दिनै नोंथांमोना नायनो हागोन, गासैबो जोंनि BTCनि जेसेबां पावार आरो फांसन दङ, जेनेबा 40टा डिपार्टमेन्ट दंमोन, बिनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्टखौबो आसाम लांफिननानै थांबाय। आरो बेबादिनो नोङो जिखिनि रेभिनिउ टिभिनिउ फैयोमोन फरेस्टनि नाना रखम, बेफोरखौबो गासैबो नोङो आसाम सरकारा लानानै थांजोब्बाय। आरो जाखिनि दङ बेखौबो स्टेट कनसार्न जाबाय। स्टेट माने दिसपुरा जुदि पारमिसन होयोब्लासो बाहायनो हायो। थिग बेबादिनो जोङो मिन्थिगौ जे आसामनि मुख्यमन्त्रिया बार बार फैगासिनो दं जोंनि 28आव दले बले हाजार हाजार गारि लानानै। बेहा मोनसेल' उद्देश्य, बर' जातिखौ सैया, ट्राइबेलफोरखौ सैया, बे जातिखौ फोजोबस्रांनांगौ जेरैखियालाबो। जोंनि दायानो जाहैबाय, जों मुगै जानायनि खारनानो जाहैबाय बर' जातिया सानसे समाव आलादा रायजो बिदोंमोन, डिभाइड आसाम 50-50 हा खावसे बिदोंमोन आसामनिफ्राय, बेनो जोंनि दाय जादों। नोंथांमोना मिन्थिनो हागौ गहपुर काण्डनि उननिफ्राय 1983 बर'फोरखौ हाजार हाजार दानस'दों, दानथारदों एसामिसफ्रा। बे उननिफ्राय एबसु, NDP, BLT जेबादि जरदार आन्दलन खालामबोदोंमोन जे आसामनिफ्राय जोङो जेरैखियालाबो जोङो सेपारेट रायजो जानांगौ। नाथाय बेखौ एसामिसफ्रा गिख्रंदों, AK-47 जों आर्मिजों पुलिसजों बुख्रेबनानै नाख्रेबनानै नायदों जे बर' जातिखौ बिसोरनि उद्देश्यखौ जोङो मालाबाबो नटसार्ट खालामनो हाया बा बिसोरनि उद्देश्यनिफ्राय जों जानगार होनो हाया। दा बे टाइमनिफ्रायनो दिसपुरा 1986-87निफ्रायनो मोनसे षड़यन्त्र खालामबोदोंमोन जे बे बर' जाति होननाय जोंनिफ्राय जे डिभाइड आसाम 50-50 बिनानै दङ, बे जातिखौ बोरै खोमोरनो हायो, फोजोबनो हायो बे इस्युखौ। थिग फैयै फैयै BLTनि एकर्ड जाफैबाय BTC। बे BTC LK आडवाणी वाजपेयीनि मोनसे सन्मान सहकारे जोंनो बर' जातिफोरनो मिनि स्टेट बादि मोनसे कंक्रिट मर्यादा गोनां मोनसे लाल बाथि सहकारे जे जोंनो होदोंमोन, बेफोरखौ गासैखौबो सिफायनानै लानानै थांफिननायनि षड़यन्त्रजों थांनाय 27 जानुवारि 2000 सनाव BTR होननाय मोनसे रुगुं गैया बिजौ गैया नामाकरण दोननानै गासैखौबो सिफायना लांफिनजोब्बाय। दा ओंखायनो दानि बे बोथोराव रायजो राजाफोरखौ खावलायदों
जेन' मोजाङै सालिजारि खालामो बहाय नाना रखम दल संगठननि मानसिफोर दं भट मोनगौबा फुस्लायफैगासिनो दङ खिन्थु सैथोथाखौ जों बिजिरनानै नायनांगौआ दरखारसै दानि बोथोराव आरो दल मोनसेया होनो जे इमप्लिमेन्टेसन जानांगौ बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जानांगौ इमप्लिमेन्टेसन जानाय माने गासैबो जोङो सेस जाजोबनाय दा जोङो बे इमप्लिमेन्टेसननि बिरुदसो खालामनांगौ रिभिउ नांगौ जोंनो रिभिउ फैगौ बिसायख'थियाव नोंथांमोना निस्सय नुनो मोन्दों जे जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव नानान रोखोमनि दल संगठनफोर फैनानै मेला बादि जोंनि जायगायाव बुंनो थाङोबा दिसपुरनिफ्राय लानानै गासिबो मन्त्रि बिधायक बुंफैजोब्बाय दा ओंखायनो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय जेन' जोंनि बे 28 नं समस्तिनि रायजो राजाफ्रा जेन' गावबा गाव सिन्थाधाराजों बिबेकजों सिन्था खालामनानै जेन' भट दानखौ होयो लोगोसे जाहैबाय जे बहाय गोबां जों नुनो मोन्दों मुखाधारि दल संगठनफोर मुखा गाननाय नाना रखम गिदिर गिदिर खोथा होननाय फुस्लायनाय आरो लोगोसे मोनसे खोथा होननो थाङोब्ला जों मिटिंफोराव खोनानो मोन्दों जे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै नाना रखम खोथा होनदों जोंबो खोनादों ससियेल मिडियाफ्राव नुदों जे बिटिआरआनो गिदिरखा मुङानो आरो बियो मोनसे बुंनो थाङोब्ला नर्थ इस्ट रायजोफोरनिफ्रायबो देरसिन होननाय प्रसार खालामनायफोरखौबो नुनो मोन्दों नाथाय बियो रायजो राजाफोर बे बाथ्राफ्रा नंखाय जोङो मोजाङै सालिजारि खालामनानै नायबाय जे बे बिटिआरआ बिटिसि सिगांनि आगोल 2003 आव गठन जानाय बिटिसिखौ सिफायनायनिसो मोनसे एकर्डमोन नोंथांमोना नायनो हागोन अटल बिहारी वाजपेयी जी एलके आडवाणीनि टाइमाव जे बिएलटिजों एकर्ड जानानै फैनाय बिटिसि बियो मोनसे रैखा कवच गोनां मोनसे माने बुलेट प्रुफ बादि जोंनो मान सन्मान सहकारे लाल बाथि सहकारे जोंनो बिटिसि एकर्डखौ खालामनानै बर' जातिजों लोगोसे बिभिन्न ट्राइबेलफोरनि मोनसे रैखा कवचमोन दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन नाना रखम दफाफोर बिटिआरनि एकर्डआव गामि दारननाय दानख'नाय जे जोंनि मोनखानाय बेफोरखौ लांजोबनो खायदा लागासिनो दङ लोगोसे नोङो जोंनि बिथांमोननि दा नुनो मोनगोन लाल बाथि बाफ्राबो गैला गासैबो जोंनि मर्यादाफोरखौ खारिना लांनायनिसो मोनसे एकर्ड जों दिनै नुनो मोन्दों लोगोसे जाहैबाय जोंनि भाषाया 8 सिडुलावमोन दा बेखौबो गथै आसामाव एस'सियेट लेंगुवेज होननानै एग्रिमेन्ट खालामनानै फैबाय दा बेफोरजों जोंनि गासैबो बिटिसिनि जे एक्जिस्टिं दंखायोमोन बेखौ सिफायनायनि बिनि दफाफोरनि अपोजिटैसो जोङो बे बिटिआर गठन एकर्डफोरखौ जों नायनो मोन्दों दा लोगोसे जोङो बिथांमोननि एकर्डखौ मोनसे जिनिसखौ नुनो मोन्दों जे आसाम रायजोनि हाखौ इन्टिग्रिटि एन्ड टेरिटरियेलखौ इन्टेक्ट दोननानै थांनाय 27 जानुवारि 2000 सनाव भारत सरकार आसाम सरकारजों मोनसे एग्रिमेन्ट खालामदों एबसुनि दैदेननायाव जे आसामनि रायजोनि भूमिखौ बेबादिनो दोनफिननानै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन मोनसे खालामनानै फैनायखौ जों नुनो मोन्दों थारमाने निर्लज भाबे हान्थु खरायनानै सारेन्डार खालामनानै बर' जातिनि जे सिमांमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय जे मोनसे सिमां नुबोदोंमोन आलादा रायजो सोरजिनायनि बड'लेण्ड बेखौ 27 तारिख बहाय नाना रोखोम एरेखाफोर दङ थिग बेबादिनो उदयाचलनि सिङाव बिटिसि होननाय 6 सिडुलआ अराय सम थागोन बियो पार्लामेन्टारि जोंहा मर्यादा मोनखानाय 6 सिडुलनि आन्दाराव स्पेसियेल एमेन्डमेन्ट जानानै मोनखानाय बे जोबा जोंनि आइडेन्टिटियाबो गोमोरा उदयाचल बिबा जोंनि बर' जातिया गोमाजोबगोन नामा गोमाया रायजो राजाफोर बेबादिनो थागोन बिनि गोजौआव जेरखम अरुणाचल बेबादिनो उदयाचल गोदान रायजो जागोन बेहाय जेबो सन्देह खालामनांगौ गैया जायनि जुनै उदयाचलनि जोङो नामाकरणनि जुदि आगयोब्ला नमेनक्लेचारै जुदि आगायोब्ला गथै जाति भाषानि मानसिफ्रा लाख लाख ओंखारनो राजि जोङो मोनो बे हेमन्त बिश्व शर्मा नरेन्द्र मोदी जोंखौ आलादा रायजो गठन खालामनायनिफ्राय मालाबाबो होबथानो हाया दा बेखिनि बुंनानै होननांगौआथ' गोबां खोथा दंमोन जेखिजाया रायजो राजाफ्रा सजाग जानांगौ आरो बे एसामिसफोरनि दिल्लीनि आसाम दिल्लीखौबो जोङो बोराबनाय दङ दिल्लीया आसाम राज्यनि हाखौ सुरक्षित दोननो जुनै हमें नाराजगी है दिल्ली से भी क्योंकि आसाम राज्य को सुरक्षित रखने के लिए जो कि हेमंत बिश्व शर्मा के साथ मिलजुल के जो जिस तरह का एग्रीमेंट बना के भेजा है हमें बीटीआर आज तक जेलों में है शांति सुक्ति करने के बाद जो एकॉर्ड करी है सब अंदर में है कैसा एकॉर्ड है जो आप लोग फरदादा वाजपेयी जी अटल बिहारी वाजपेयी जी एलके आडवाणी ने बना के दिया था जो मर्यादा के साथ जे बीटीसी बोल के इसको तोड़फोड़ कर रहा है असम सरकार सब हमें ठगा रहा है सब कुछ ले जा रहा है असम के पास अभी पास हमारे पास कुछ भी नहीं है एक चीज नाराजगी है
एक जाति कुल भाषा के ऊपर आप लोग किसी की तरह इस तरह के फाइनल कॉम्प्रिहेंसिव एकॉर्ड नहीं कर सकता है। एक बोरो जाति के ऊपर, एक समुदाय के ऊपर फाइनल एकॉर्ड करके आप लोग मतलब एक जाति को ख़त्म नहीं कर सकता है। आज हम देखता है लद्दाख हो गया, उसमें कॉम्प्रिहेंसिव फाइनल सोल्यूशन नहीं है। तेलंगाना राज्य हुआ, उसमें कॉम्प्रिहेंसिव फाइनल सोल्यूशन नहीं है। किसी जाति भाषा धर्म के ऊपर इस तरह भारत के अंदर इतिहास में कोई ऐसा घटना नहीं है कि एक जाति के ऊपर फाइनल एकॉर्ड कॉम्प्रिहेंसिव एकॉर्ड करके उन लोगों को वंचित किया जाए अपने अधिकारों से। तो दिल्ली को भी सोचना पड़ेगा। आप लोग आके यहाँ कोकराझार में बोले थे कि शांति सुक्ति हो गया, सब सामान्य हो जाएगा, आराम से जिंदगी जी सकता है। आज के दिनों में नया नया दल संगठन आर्म्स बारे उतर रहा है, अभी सीजफायर में बात कर रहा है। और जो कि सिग्नेटरीज है, रंजन नईमारी जी आज तक जेलों में 100 से ज़्यादा है, किसी को फांसी भी लग गया है। तो आप लोगों को सोचना पड़ेगा। हम लोग किसी भी हालात में आलादा राज्य चाहिए। 40 साल 50 साल हो गया है, घर बारी जल के राख हो गया है, हजारों लाखों लोग मारे हैं। लद्दाख में कितने आदमी मरे थे? कौन सा बंदूक? 9.6 दफा मथे रंजन दैमारि मोना गवाखै। BLT नि एकर्डआव गासिबो गजोबो बिसिनि एकर्डआ BTC जानाय लोगो लोगो, नोंसिना BTR जानाय लोगो लोगो मानो गवाखै? आं दहाय बुंदों BTC एकर्डनि अपोजिट गोजा। जे BTC आ मोनसे मोजां एग्रिमेन्ट जादोंमोन, बे मोजां एग्रिमेन्टखौ सिफायनो जुनैसो BTR खौ गठन खालामनाय जादों। 9.6 दफायाव लिरनाय दङ जेनेरेल एमनेस्टि BTC नि जे BLT फोरजों बिथांमोनजों एकर्डआव हाग्रामा सारमोननि एकर्डआव दङ, बे जेनेरेल एमनेस्टि होनाय जादों। आन्दलना गैलाबा खुनु नोङो सिगांनि दायफ्रा गासिबो खोमा मोनजोबनांगौ होननानै। दाना बिसिना मा खालामखो? हाइनास नन हाइनासनि नामै साधारन माने जायफोर पुलिस केस दंमोन माबा दंमोन बिखौ क्षमा होनाय जागोन, सेल बि उइथड्रन। नाथाय हाइनास केसाव लिरदों केस बाय केस रिभिउ खालामनानै नायगोन होननानैसो लिरदों। केस बाय केस रिभिउ खालामनानै गासै इन्डिभिजुवेलफोरनि दायार माने जेफोर दायार माबाफोर दङ बेखौ क्षमा होगोन होननाय लिरनाय जायाखै। जायनि जुनै रन्जन दैमारिया 1 मास बेल मोनखांनायनि उनाव बिथांखौ लानानै थांफिनदों। कयेकजना होनो बेहाथ' माने कनभिक्सन जाखानायब्रा, एकर्डनि सिगांनो कनभिक्सन जाखानायब्ला बिथांखौ मानो जेलनिफ्राय बयनानै साइन होया? बिथांखौ जेलावनो थाहोमोन। आरो भारतनि संबिधानाव दं, जेनेरेल एमनेस्टि मोननायनि गोहो दं, जोंनि प्रेसिडेन्टआव दं। बियो बोसोराव 15 आगस्ट दिनाव 3 4 6 जन 7 जन जायखौ गोसो जायो क्षमा होथावथाव बिथांखौ क्षमा होनो हायो बिथाङा। होमब्ला बे पावार फांसनखौ मानो बाहायाखै? थिग जोङो ओंखायनो सालिजारि खालामनानै नायनांसिगौ रायजो राजाफोर। आरो हेमन्त बिश्व शर्माया होनो जे जोङो एबार नতুन कन्या आइसे बर' जाति सब बिया पातिलम एबार एर इन्डियानो हबो। बिनि मानिया मा रायजो राजाफोर? जोंखौलायनो बर' जातिफोरखौ हाबा लानोसै माने हिनजाव गदाय लानोसै। जोंना रायजो बिनायबो गैला, जेबो गैला, गासिबो थगाय जाजोब्बाय। जायनि जुनैनो जोंखौ हाबा गोदान लानोसै हिनजाव गदाय। जों मानो लानांगौ? आसामखौ जोङो मानो हिनजाव गदाय लाजानांगौ? आसामजोंलाय जोंहा भाषा दं, हारि दं, गासिबो आलदा। ना जों एसामिस रायलायो, ना जों मेखेला गानो, जोंथ' गाना, जों दख'ना गानो, गावनि बिमानि राव दं, जोंनि सिनायथि गासिबो आलादा। बेफोर गासिबो जानो हाबाय सासे मानसि गद्दारि जोंनि गेजेराव प्रमद बर' होननाय इमु थेमानि जुनै बे गासैबो षड़यन्त्रनि गासिबो मास्टार माइन्डआ जाहैबाय प्रमद बर'। बिथांनि जुनै बर'खौ मिन्थिगौ, एसामिसफ्रा हाया। बे जातिया जुद्धखारि माने जुद्ध नांग्रा, रावजोंबो जेना। ओंखायनो सासे बेबादि हाथियार नांगौ। 1983 निफ्रायनो बिथांमोना मोनसे षड़यन्त्र खालामदोंमोन যে বড় জাতিনিफ्राय সাসে বিবাদিত মানসি নাইদো যে যাব বলি আপনালোকে ষড়যন্ত্র কৰি আহি আছিলে দিছপুৰে যে এই বড় জাতি নিখেক কৰিব লাগে, ডিভাইড আসাম 50-50 বিচাৰাটো ফৰ্মুলাটো হেক কৰি দিব লাগে। কিন্তু আপোনালোকে এনেকুৱা যে ইমান বেয়া পায় যে বিটিসি যোনটো আপোনালোকৰ গাৰ্জেন ফৰ ফাদাৰ অটল বিহাৰী বাজপেয়ী এলকে এডমানি যি ডাঙৰীয়া যি আমাক বিটিসি গঠন কৰি দিছিলে, ৰক্ষা কবচ সহকাৰে, মান সন্মান সহকাৰে, লাল বাতি সহকাৰে ট্ৰাইবেলৰ মাটি সুৰক্ষিত কৰি এতিয়া আপোনাৰ ৰেকৰ্ডত দেখা পাইছো আমি ট্ৰাইবেলৰ মাটি বিক্ৰী কৰা যায়, কিনা বেচা যায়, গাঁও কৰ্তন কৰা যায়, গোটেই নিখেক কৰি আপুনি অসমত লৈ যোৱাৰ ষড়যন্ত্ৰ কৰিছে। আমি সব গম পাওঁ। আপুনি ইয়াত আহি মিঠা মিঠা ক'লে নহ'ব। আপোনাৰ চৰিত্ৰ, আপোনাৰ কৰ্ম আমি সব চিন্তাধাৰা চালি জাৰি চাইছো। আপুনি বড়ো জাতিৰ ঘোৰ এটা বিৰোধী মানে এটা পাৰ্চন হয়। আৰু আপোনাক ক'ব বিচাৰিছো আমি এতিয়াও আলাদা ৰাজ্য পাব পাৰোঁ। আপোনাক চেলেঞ্জ দি কওঁ, আপুনি যেতিয়া বড়োলেণ্ড ষ্টেট ইছ্যুটো
নালাগে বলি জোর জবরদস্তি করে ব্ল্যাকমেলিং করে লিখাই ললে কিন্তু আমার হাতত এতিয়া এটা রাস্তা আছে আপুনি এটুক নাজানে কিন্তু আমি জানো বড় মানুহে আপুনি আমাক আলাদা ৰাজ্য গঠন কৰাৰ পৰা কোনো মতে বাধা দিব নোৱাৰে ঠিক আছে আপুনি বড়োলেণ্ড ষ্টেটটো ভলাই পুছলাই দাদাগিৰি কৰি পেলাই লিখাই ললে যে বড়োলেণ্ড আজিৰ পৰা নালাগে এই নোমেনক্লেচাৰটো ক্ৰিয়েট কৰিলে কিন্তু আমাৰ ফ'ৰ ফাদাৰে আৰম্ভ কৰা 66 1967 ডিভাইড আসাম হেৰি উদয়াচল নামেৰে আমাৰ ফ'ৰ ফাদাৰে চৰণ চমৰ চৌধুৰী হতে আৰম্ভ কৰিছিলে সেই ৰাস্তাতে আমি আগুৱাই যাব পাৰোঁ আপোনাক চ্যালেঞ্জ দি কওঁ 2030 ৰ ভিতৰত আমি আলাদা ৰাজ্য অসমৰ পৰা হৈ দেখাম আপোনাক কিয়নো এই নোমেনক্লেচাৰটো বড়োলেণ্ড ষ্টেটকে বান্ধি ৰাখিছে আপুনি উদয়াচলক আপুনি বান্ধি ৰাখিব পৰা নাই আৰু এই উদয়াচল ৰাজ্য সকলো জাতি ভাষা ধৰ্মৰ এটা বাসস্থান হ'ব ইয়াতে বড়ো জাতিৰ নাম নাই ই এটা নোমেনক্লেচাৰ উদয়াচল সেই উদয়াচলটো উৰাও সাঁওতাল নেপালী আদিবাসী যিমান মুছলিম হিন্দীভাষী সবে মাতৃভূমি বুলি উকালি ল'ব আপোনাৰ হিম্মত নাই আপুনি সবকে ঠগিলে আমি বেয়া পোৱা নাছিলোঁ BTCক যদি সেম এনেকৈ এক্সিষ্টিং যদি ৰাখিলে হয় কিন্তু আপুনি আজি এক্সিষ্টিং আমাৰ BTCকো কাঢ়ি ল'ব যাই আছে সেইকাৰণে আমি কৈছোঁ অসমৰ পৰা 2030 ৰ ভিতৰত আমি যেনেকৈ হওক উদয়াচল ষ্টেটটো আনিম যোনটো নেকি গোটেই জাতি ভাষাৰ এটা বাসস্থান হ'ব আৰু ৰাজ্য ৰাজাফোৰ উদয়াচল ষ্টেট বিয়েब्ला जोंहा BTCआ जेबो खहा जाया बे 6 शिड्युल एरिया गिनाङा जेरेखम मेघालयनि आन्दाराव गार' हिल्स 6 शिड्युल एरिया लुसाइ हाजो मिजोरामनि आन्दाराव 6 शिड्युल एरिया थिग बेबादिनो उदयाचल जों गोदान रायजोसो बिनो थांदों बिनि गाहायाव BTC थागोन जोंहा आइडेन्टिटिया दंखायो BTCनि नामैनो आइडेन्टिटिया थागोन जुदि नोङो लादाखआ दे जोङो देरहासार जागोन आरो लोगोसे बिथांमोना प्रसार खालामनायखौ जों खोनादों है बे गामि दानख'ब्ला अट'नमास स्टेट जागोनब्रा जाम्बाफोर एबसुखौ बिदि होनदों जाहैबाय सिन्था दाखालाम ट्राइबेल गोजा थानांगौ दाननानै गाहरजोबनांगौ जुदि दाननानै गाहरजोबोबा बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायोबा जोंनाव खालि रिजार्भ ओनसोलल' थानोसै रेभिनिउ एलेखा दानखाजोबनोसै बे रिजार्भ ओनसोलखौ लानानै बिनानै मालाबाबो आलादा रायजो मोना हेमन्त बिश्व शर्माया बेखौनो लुबैदों आसामनियाव दानख'ना लांजोबनांगौ बिसिनाव एसेल' जायगा दोननांगौ जेन' क्राइटेरिया आलादा रायजो बिनायनि कुनु भबिष्यतआव बर' जाथिया हाया दा बेफोरबायदि खोथाखौ बुजिनांगौ मिन्थिनांगौ रायजो राजाफोर आरो लोगोसे होनो जाहैबाय अट'नमास स्टेटआ जोंनि जाखासिगोन माब्रै जानांगौ अट'नमास स्टेट जेबो जाला जोंनाव जुदि आदिबासि सानथालि भाइफोरखौ ST होयोमोनबा ट्राइबेल सावथाल बर' सावथाल जों ST मेजरिटि जाहैबायमोन आर्टिकल 244 एआव लिरनाय दङ ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा अट'नमास स्टेटआ जायो जोंनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 27 दा बर'फ्रा BTCआव BTRआव आरो आधार कास्टआ दं 73% दा बे मेजरिटि आधार कास्टफ्रा जानायखाय जोङो अट'नमास स्टेटखौ मालाबा मोना जायनि जुदि गावसोर दानख'दोंलायनो पार्सेन्टेजआ खम जागोन नंखाय बेफोरो सावथाल उरावखौ हेमन्त बिश्व शर्माया थगायगासिनो दङ थांनाय सरकाराव बियो कनभेनरमोन बे ST गठन खालामनायनि बिथाङा गासिबो नटसार्ट खालामनाय सावथाल आदिबासि भाइफोरखौ थगायगासिनो दङ जोङो सानथालि भाइ आदिबासिफोरा मेजरिटि जानानै जोङो ST जायोब्ला जोंहाबो आपत्ति गैया जोङो अट'नमास स्टेटखौ मोनोमोन नाथाय बेखौबो खालामा थगायगासिनो दङ हेमन्त बिश्व शर्माया नेक्स्टआव हबो बिसर करि दिम आरो नोङो जानाय लामायाव दंब्लाबो दानिया नोङो आर्टिकल 244 ए मथे ट्राइबेल मेजरिटि जायोबा अट'नमास स्टेट मोननायनि आयना दङ आसामाव नर्थ इस्टआव नाथाय गावसिनो 27 जानुवारि 2000 सनाव बड'लेण्ड स्टेटखौ नांला होनना लिरनानै गारबोबाय बे ग्राउन्डआव नायोबा बे पइन्ट अफ भिउआव नायोबा नोङो अट'नमास स्टेटआ माबोरै जाहैनांगौ जोंनि अट'नमास स्टेट बिनाय नामा कर'नाबोथ' जाहैबाय बड'लेण्ड होमब्ला बड'लेण्डखौनो नांला होननानै लिरनानै गारबोबायब्ला नोंनि अट'नमास स्टेटआबो गामि दानखांखांनायनि उनावबो जाला जायनि जुनै रायजो राजाफोर गोबां होननांगौ खोथा दङ नाथाय नोङो समनिबो आंखाल आरो बिभिन्न दल संगठनफ्रा बिदिनो भलाय फुस्लाय खालामगासिनो दङ ओंखायनो रायजो राजाफ्रा हजाग जानांगौ जोङो जेराव दङ बावनो थानांगौ फैगोन बिसाय घटियाव जोङो प्रत्युत्तर होनांगौ बे हेमन्त बिश्व शर्माया जोंनि गारायाव संख्रि सानोसो फैदों ओरै होगोननो उमुक बनायदिम तुमुक बनायदिम আমি গম পাওঁ আপুনি যে বড় মানুহ ট্ৰাইবেল মানুহ ভয় যে গ্ৰেং গ্ৰেং ৰাজ্য জানাय BTC बेखौ सिफायजोबनो हायो मानोना बिसोरा मेगन सानाय दंमोन जोंनाव दंमोन गभर्नर
DIG नेशनेल सिकिउरिटि गार्डनि जोङो DIG नेशनेल मा होनो चिफ इलेक्सन कमिशनार बेफोरबायदि गिदिर गिदिर अफिसार जोंनाव दङमोन एसामिसफोरनाव दिनैनि दिनाव सासेबो गभर्नर गैया इलेक्सन चिफ कमिशनबो गैया बिसोरो जोंनि गाहायावसो ओंखायनो बिथांमोना बिसेस करि दिसपुरा हेमन्त बिश्व शर्माया बर' जाति ट्राइबेलफोरनि सायाव मोनसे मेगन सानाय दंमोन दे बे BTC मिनि स्टेट बादि लाल बाथि लादलाबायनानै फैयो गुवाहाटियावबो हाग्रामाबो लायो केबिनेट पर्यायनि बे जिनिसखौ बिसोरो बिथांमोना मेगन सानानै दंमोन जे माब्रैब्ला बे जिनिसखौ बिटिआरखौ सिफायनो हायो दा जोंनि गेजेराव मोनसे नोंथांमोनखौ बुजायनायनि जुनै आं मोनसे उदाहरन होनि जेरखम ख्रिस्टान धोरोमाव जिसु ख्रिस्टखौ 30 थाखानि फानदों मिन्थियामोन बै बिरोधि सेना फिलातनि सेनाफ्रा मिन्थियामोन मबे जिसु दारि हुमा हुमि गोजा बिनि सेलाफ्रा सोरखौ हमनांगौ बेबादि 30 थाखाजों फाननानै इस्करिन्थियास जुदासआ जेरखम जिसु ख्रिस्टखौ हमना बुथारहोदों गथै जोंनि बर' जातिखौ सासे मानसिनि थ्रुयै जोंखौ फाननानै दालालि खालामनानै गासैखौबो बर' जातिखौ संसार जोबजासे भारत हादर थाजासे खर' उथ्रिनानै थांनानै थानो हायै जासे खालामनायनि जुनै जोंखौ फाननानै 27 थारिख खालि सारेन्डार खालामनानै फाननानै फैदों बिनि प्रुफखौ नांगौबा नोंथांमोना साननो हागौ दाबो आलादा रायजो दं जों मोनगोन बड'लेण्डखौ मोनगोन मोनला बे बड'लेण्ड होननाया 27 थारिख जानुवारि 2000 सनाव फानबाय खबरस्तान दिल्लीयाव होनानै फैबाय नोंथांमोना फोथायाबा दानि दिफेन बर' एबसु जायफोर दं क'क्राझार नोङो हमना लादो कुसुगाव आन्चलिक बिथांमोना होननो हागोन नामा जोंनो डिभाइड आसाम 50-50 आरो आलादा रायजो नांबावगौ बड'लेण्ड होननो हाला रायजोफोर बे सेप्टारा जोब्बाय बिथांमोनाबो मोजां मिथिगौ जायनि जुनै दा एन्जरनि गुदुङा सानसे समाव जेरखम खुरनानै थुंगे होयो सुलुंजों ओंखारना खारलाबायो दा फोथाराव खारलाबायबाय सोरबा BJP सोरबा कंग्रेस सोरबा महायबा सोरबा ओरै जातिनि इसुखौ नागारनानै गासैबो गोदाव सोराव फोथाराव थांनानै सेरखाय बेरखाय दा ओरैबो भट बियो नाना रखम खोथा होनो बेबादि प्रल'भन होनानै जोंनि 28 आव गिदिंगासिनो दङ जों चेलेन्ज होदों हेमन्त बिश्व शर्मा फैबाय थागासिनो दङ बिथांखौ होनदों नरेन्द्र मोदी फैब्लाबो 28 आव BJPआ मालाबाबो देरहाया हेमन्त बिश्व शर्माखौथ' गुलि मारो आसामनि चिफ मिनिस्टार बियो बे 28 आ जोंनि हम समस्ति जों बर रायजो जायो जों मिन्थिगौ नरेन्द्र मोदी अमित शाह फैब्लाबो बे जायगायाव खामानि गैया ओंखायनो रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय दे जोङो देरहासार जागोन आरो लोगोसे